चिरां जिल्ला बर' जोंनि महरगिरि आफादनि मोनसे ब्रैथि लांदां बैसागु बादायलायनाय मोनसे हाबाफारि जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बर'नि हारिमु आसारखान्थि राव थुनलाइ बिथांमोननि जा बिहोमा, बे बिहोमा होनायखौ जों बाख्नायनांगोन। बर' हारिखौ गेरेमसा खालामनायाव बिथांमोननि बिहोमाया सुख'खौ हायै, जायनि जाहोनाव दिनै बर' हारिखौ मोनसे गिदिर हारि होननानै बिथांमोननि गेजेरजोंबो जों फोरमायनो हादों आरो जों फोसावनो हादों। गतिके खोब गोजोननाय मोनदों। बे ब्रैथि लांदां बैसागु बादायलायनाय हाबाफारि आरो बेफोरबायदि प्रग्रामा जाबाय थागोन। गतिके बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर'आ जेखि धोरोमावनो थायाथों मानो, जेखि थासारियावनो थायाथों मानो, बर'नि बे बैसागो फोरबोखौ बोथोरनि फोरबो हिसाबै जों गनायना लानांगौ। बेयो धोरोमनि फोरबो नङा। बेनि थाखाय बे मेसेजखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनगोन होननानै आसा खालामबाय। चिरां जिल्ला बर' जोंनि महरगिरि आफादनि मोनसे ब्रैथि लांदां बैसागु बादायलायनाय मोनसे हाबाफारि जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बर'नि हारिमु आसारखान्थि राव थुनलाइ बिथांमोननि जा बिहोमा, बे बिहोमा होनायखौ जों बाख्नायनांगोन। बर' हारिखौ गेरेमसा खालामनायाव बिथांमोननि बिहोमाया सुख'खौ हायै, जायनि जाहोनाव दिनै बर' हारिखौ मोनसे गिदिर हारि होननानै बिथांमोननि गेजेरजोंबो जों फोरमायनो हादों आरो जों फोसावनो हादों। गतिके खोब गोजोननाय मोनदों। बे ब्रैथि लांदां बैसागु बादायलायनाय हाबाफारि आरो बेफोरबायदि प्रग्रामा जाबाय थागोन। गतिके बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर'आ जेखि धोरोमावनो थायाथों मानो, जेखि थासारियावनो थायाथों मानो, बर'नि बे बैसागो फोरबोखौ बोथोरनि फोरबो हिसाबै जों गनायना लानांगौ। बेयो धोरोमनि फोरबो नङा। बेनि थाखाय बे मेसेजखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनगोन होननानै आसा खालामबाय। चिरां जिल्ला बर' जोंनि महरगिरि आफादनि मोनसे ब्रैथि लांदां बैसागु बादायलायनाय मोनसे हाबाफारि जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बर'नि हारिमु आसारखान्थि राव थुनलाइ बिथांमोननि जा बिहोमा, बे बिहोमा होनायखौ जों बाख्नायनांगोन। बर' हारिखौ गेरेमसा खालामनायाव बिथांमोननि बिहोमाया सुख'खौ हायै, जायनि जाहोनाव दिनै बर' हारिखौ मोनसे गिदिर हारि होननानै बिथांमोननि गेजेरजोंबो जों फोरमायनो हादों आरो जों फोसावनो हादों। गतिके खोब गोजोननाय मोनदों। बे ब्रैथि लांदां बैसागु बादायलायनाय हाबाफारि आरो बेफोरबायदि प्रग्रामा जाबाय थागोन। गतिके बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर'आ जेखि धोरोमावनो थायाथों मानो, जेखि थासारियावनो थायाथों मानो, बर'नि बे बैसागो फोरबोखौ बोथोरनि फोरबो हिसाबै जों गनायना लानांगौ। बेयो धोरोमनि फोरबो नङा। बेनि थाखाय बे मेसेजखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनगोन होननानै आसा खालामबाय।